हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायहरनाय थाबावबाय। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्सुवेलि नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्सुवेलि नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों, भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो। स' लोगोफोर, भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, आं दिनै एसबि भिडिअ बेनारनि आन्डाराव फैनाय आरो बिथां सुबर्न बसुमतारीजों डिरेक्सन होजानाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय जोरदै लोगोफोर। स' लोगोफोर, बे जोर आबुं बर' सावथुननिनो पार्ट 4 भिडिअखौबो दायो कमेडि किं इउटुब चेनेला रिलिज होना होबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि बे पार्ट 4 भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनावनो टेग खालामना होदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव चेक खालामहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, बेबायदिनो जोंहा फैनो गोनां माखासे इपसफोरखौ नायबावनो थाखाय कमेडि किं इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ सापर्ट खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना भिडिअ माखासे फैनो गोनांखौबो थाबैनो रिलिज होना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। गुबुन मोनसे भिडिअफोरा जुदि रिलिज जायो, अब्ला नोंथांमोननिसिम आं मोनसे गुबुन भिडिअजों दायो आपडेट होना होगोन दे लोगोफोर।